खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय रिजाइन होबाय होननाय खौराङा नंखाय आरो बेखौ लानानै दिनै दिलीप कुमार बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों बा खेंफोरथि होदों दि माब्लाबाबो बे इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय रिजाइन होनायनि बाथ्रा सानफेरनाय नङा आरो सानाखै होननानै बे समाव गोख्रों खेंफोरथि होदों इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा जेराव माखासे खौरां बिजोङाव माखासे दुथां सुबुंफोरा गावनो बानायनानै इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा रिजाइन होबाय होननानै गोसार होनाय बे बाथ्राया टटेलि नंखाय होननानै गोख्रों सोंखारिदों दिलीप कुमार बर' बिथाङा जेराव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा गोबां रां दाबिनायनि जाहोनाव टिकेट मोननो एबा टिकेट नांगौब्ला 30 लाख रां होनांगोन होनना बुंनाय बाथ्राफ्राबो नंखाय होननानै बे समाव गोख्रों खेंफोरथि होदों एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा आरो जाय बिथांमोना जाय खौरां बिजोङाव बे नंखाय खौरांखौ फोसावदों बै नंखाय खौरां फोसावगिरि खौरां बिजोंनि सायावबो गोख्रों एक्सन लानाय जासिगोन आरो एफआईआर होनाय जासिगोन होननानै एबा आयेननि राहा लानाय जासिगोन होननानै बे समाव दिलीप कुमार बर' बिथाङा फन कलनि गेजेरजों रोखा फोरमायो आरो बे समाव फिन फोरमायबावोदि इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा रिजाइन होबाय होननाय बुंनाय बाथ्राया नंखाय बे माखासे दुथां सुबुंफोरा बानायनानै लिरनाय एबा फोसावनाय बाथ्रा होनना फोरमायदों आरो खौरां बिजोङाव फोसावनाय मोनफ्रोमबो बाथ्राया नंखाय होननानै बे समाव फोरमायदों दिलीप कुमार बर' बिथाङा गिबि गिबियावनो बयनिसिम खुलुमनाय थाबाय मियायो हरनि 9टानिफ्राय 10टा बाजायाव मोनसे आंखो जोंनि एमसिएलए निफ्राय रिजाइन होनाय होननानै मोनसे माने मिया फेसबुकआव माने पाब्लिश जादो आरो आं सासे दिनै रुलिं सरकारनि सासे एमसिएलए आं मानो रिजाइन होनो आरो बियो जुनथु लेटार हेड बिथांमोना इउज खालायदो बियो कुनु जोनो माने स्केन खालायनाय बा कालार गैयै जोंनि लेटार हेडफोरा कालार थानाय गोजा आरो माबायदि मा खालायदो आं बिखौ माने हमनो हायाखै इनिखायनो आं सोंखारियो जुदि दिनैनि तारिखआव जुदि आंखौ बदनाम खालायनो थाखाय जुदि बेबायदि मिडियाफोरा खालायदोबा खिन्थु आंहाबो अधिकार दङ आयेनगत बेबस्था लानाय खिन्थु आयेनगत बेबस्था आं लाथारगोन आं दा मिथिना मोनाखै मा जाहोनाव आंखौ बिखौ खालायदो आरो बेफोरो एकदम नंखाय राजखान्थि प्रेसारखौ होनो सानो नामा बियाव दा आं दा जेबो बुंथ'नो हाला मानो होनबा नै मिया हराव खालायदो दिनै फुङाव सिखारनानैबो आं नायदो गोबां आंखौ फन खालायदो जे नोंथाङा रिजाइन होबाय नामा गतिके बि नंखाय आं बेखौनो बुङो मियाबो जोंहा हाइकामान्डनिफ्राय एसे सोंहरदोंमोन आं बुंदों रिजाइन होयोबाथ' हाइकामान्डनियाव सहैयो जिनिसा दिनै आरो जुनथु डेट बियाव मेनसन खालायदो आरो बियो थांनाय मासनि 28/6/25 मियानि डेट जानांगौमोन इ टटेलि फेक गतिके आं सोंखारियो जाहाथे बेबायदि माने नंखाय खोन्थाफोरखौ पाब्लिश खालायनानै जेबो स्टाब्लिश खालायनो हाया आरो माने बियो बै मिडिया जाय मिडिया खालायदो बेफोरो खिन्थु बेबायदि थासारियाव खामानि मावनायखौबो आङो नोंथांमोनखौ सोंखारियो गतिके आं बेखिनिखौनो बुङो जोंहा जाबायदि जोंहा इउपिपिएल हान्जाया जोंहा मोनसे निजिनि भित्तिखौ मजबुत खालायनानै जोङो खामानि मावबाय हादो जोंहा सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ जाबायदि जोंखौ थिनहरदो बेबायदिनो मावबाय हादो आरो आंबो सासे एमसिएलए हिसाबै दिनै खालिंदुवार बिहाबखौ माने देरहा होनो थाखाय गोख्रोङै खामानि मावबाय हादो दिनै मेम्बारशिप ड्राइभआनो जा दिनै बुथ कमिटिनि माने खामानियानो जा दिनै जोङो दिनै खालिंदुवार बिहाबा दिनै रोजा रोजा भटआव देरहानाया रोखा जाबाय आरो जोंनि दिनै बिटिआरआवबो जोंहा मानो गेदेर प्रमद बर' सारानो बे खेबाव चिफ जागोन जोंनिनो सरकार जागोन आरो गोबां समस्तिखौ जोङो देरहाहोनानै मोनसे खौसेथियै जोंनि इउपिपिएल हान्जाया सरकार दानाया दिनै रोखा जाबाय आरो खालिंदुवारा समस्तिया दिनै रोजा रोजा भटआव जों देरहानाय थासारियाव फैबाय